Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर IIT आव गोदान साख्रि ओंखारबाय स' बिनि सायाव आपडेट लाबोदों। दा नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो अब्लासो खालाम। दा बे पस्टआ नोंथांमोननिया जुनियर एसिस्टेन्ट। दा बेसेबां क्वालिफिकेशन बैसो नांगौ जों डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा। स' नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान Bodo Info आव साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना साख्रि गोबां फैगासिनो दङ नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हायो। दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोना फार्स्टआव गोदान हिसाबै मा खालामनांगोन इउजार बा अके साइन आप खालामनांगोन साइन आप खालामबासो नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो अफिसियेल नटिफिकेशन नायनोबा नोंथांमोना बे हियार मोनदों देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों डाइरेक्ट अफिसियेल वेबसाइटआव थांनो हागोन एन्ड बेनिफ्राय डिटेल्सखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो लानो हागोन। दा गोबाव खालामा लोगोफोर आङो डाइरेक्ट डाउनलड खालामखानाय दङ PDF फाइल नोंथांमोना डिसक्रिपशननिफ्राय बेखौबो डाउनलड खालामना लानो हागोन। दा बेखायनो जों बेयाव डाइरेक्ट नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेशन। दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन देन बे PDF फाइलखौ नोंथांमोना मोनगोन डिसक्रिपशननिफ्राय IIT गुवाहाटीनिफ्राय फैनाय भेकेन्सि जेराव नोंथांमोना बेयाव साख्रि मावनो हागोन आरो जायफ्रानोखि एलिजिबल जाबाय। दा फार्स्टनि पस्टआ जुनियर टेक्निकेल सुपारिनटेन्डेन्ट दङ स' बे 22 भेकेन्सिस 18 इउआर दङ नोंथांमोना ST हिसाबै बेयावनो हागोन। दा बिनि क्वालिफिकेशन होनोब्ला स' नोंथांमोना BTech खालामनाय जानांगोन एबा BA खालामनाय जानांगोन एबा पोस्ट ग्रेजुवेट डिग्री अर BSc विथ 2 years रिलेभेन्ट एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन स' नङाब्ला स' नोंथांमोना बेयाव हानाय नङा। दा बे फार्स्टनि पस्टआ माखासे डिप्ल'मा लाइननि स' बेखौ दोनथ'नानै जों दानिया थांगोन गुबै कन्टेन्टआव बेनो जाबाय जे पस्टआव एबा जुनियर एसिस्टेन्टआवहाय। दा गोबाव खालामा नोंथांमोनाहाय गोबां साख्रि मोनगासिनो दङ आरो लोगोसे गोबां अफिसियेल नटिफिकेशन फैबावगोन बेनो जाबाय नोंथांमोननि ADRE 2.0आ जुलाइ दान जानाय लोगो लोगो एप्लाइ जागोन जेराव 22,000 भेकेन्सिस नोंथांमोना मोनगोन। दा बे जाबाय पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट देन बेयाव ST आव गैयाब्लाबो UR आव नोंथांमोना 7 भेकेन्सिस मोनदों। दा लोगोफोर जों बेयाव नायोब्ला स' नोंथांमोननि पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट आरो बे पस्टआ 13 दङ नाथाय ST गैया अब्लाबो आनरिजार्भआव नोंथांमोना 7 मोनदों बेनि आन्दारावनो एप्लाइ खालामनो हायो। दा लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि फरायनाया डिग्री पास लोगोसे कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन माने नोंथांमोना कम्पिउटार रोंनाय जानांगोन आरो अब्लासो हागोन। देन बेयाव 18 निफ्राय 27 इयार्ससिम नोंथांमोननि मोनदों बाट जोंनि STआ 32 इयार्ससिम हागोन आरो बे जबा कन्ट्रेक्चुअल जब 3 इयार्स नोंथांमोना मावनो मोनगोन आरो बेनिफ्राय बारायबाय थानायनि चान्सआ दङ। दा बेयाव लोगोफोर एग्जाम फिस दङ बेनो जाबाय 150 ST हिसाबै आरो बिनि लास्ट डेटआ 30 जुनसिम दायो सोलिगासिनो दङ नोंथांमोना जायफ्रानोखि एलिजिबल जाबाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनोमोन लोगोफोर IIT आव जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना खालामबानो जाबाय बेनिफ्राय जायनोखि नोंथांमोना साख्रि मावखानाय बेयाव NOC दङ स' बेखौ फिलआप खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन जुदि नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो गोसो दङबा NOC लानानै एप्लाइ खालामनो हायो। स' बेनोमोन नेक्स्टआव गोदान भेकेन्सि फैयोबा ADRE फैयोब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बेनिफ्राय गोबां भेकेन्सि दङ दा बेनो जाबाय IIT नि माखासे साख्रिनि आपडेट।